Hi, hello, welcome back to my YouTube channel. Suno mono gulu pula cepat to nungtam ke dan gudan musuh video porang bahwa tapi to nungtam na jadi ini video kan anda interest pula to selalu unai lang masih. So hello guys, I'm Zaishu. Pura video enjoy kuni. To hello guys, ini video bene jeng waterfall naiknya thangdeng menaru. Sildubi honnai moनसे जायगायाव. To बेयावनो जा हायो आं माखासे भिडिअ महरै नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों आरो. To बे भिडिअखौनो जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना नायलांनो हागोन आरो. तो बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो नोंथांमोनाबो जुदि थांनो गोसोब्ला बे साननैसोआवनो थांबाय थानो हागोन बे साननैसोआवनो गोबां मानसि जायो आरो मंगलबारावसो बांसिन मानसि जायो होननानै बुंदों तो बिदिब्ला जों नै थावबो सुना लाखाबाय आरो फुल ओमफ्राय नै थांगासिनो Pura Dauria motor panipuri pun gak sih? Dia rong seli palu. So guys, so panipuril motor to so bedlag teman pintar kan bedlag sih pura panipuri sih guys इसमें कुछ लोग क्या बहुत या मास्टर स्पीडिंग ना की वजह से ये यात्रा हुई है जों दैस्ला मोनबाय दानानै दैस्ला बाजार बुया मारी अभी हमको ये हमारे मिल गया है ये हमारी तो ये बहुत हीरो है तो गाइस आमी dia थुक्रा आइबालो जायफोरा जोंनि गलफ्रानि थुक्राखौ नुफेराखैना आं दिन्थिलांनो नाजागोन तो नायलांबाय थादो बहा बियो बहा कडाय पान्जाब नेशनेल बेंकआव फैनो ना मदे तो सासे लोगो जों नेगासिनो आरो पान्जाब नेशनेल बेंकआव नै बे खाथियाव आइदा रुकियासलो मुखानि खाना लास्ट कोरसे शरण करता है थोड़ा क्या बात है तो चलो guys जों दा गामरिमुराया सफैबाय गामरिमुरा नै गामरिमुरा कामरु बासाम जों मेडिकेलाव दं ओमफ्राय माखासे लोगोफोरा माबा बुस्थु लानो नामायदो आरो अखा बागासिनो दं मटरा नै मालां बाजार औवा फरायगासिनो दं दाबो मेघालय सान्ति होनो नङा मा जायो अखाया दिनाव फायनांगौ अखानि दिनाव होयो Kini mitin nuka ya nuka ini ya sing mitin lagi ya tim kita mana gitu tak kene dah nuka free oka nih sing dilesannya solo kongasnya ada kongasnya mana kena sama sih iyo come on saya selesai nih putra saya sebaik So guys, जों सफैबाय मेन जायगायाव नै स्टार्ट जाबाय तो गाइस जों सफैबाय दाना नै फाइनाली सफैमारबाय आरो फर्स्ट टाइम फैदों फर्स्ट टाइम मा खामानिसनो
si camera ko was na ngano ayo rode wow pandu dulu kun mbak अखा बोथोराव सुस फैबाय जोंहा अखा हानायाव मानसिफोरजों मिनि जानायसो आरो जोंना अखा बोथोरावसो फैदों जों नायनो लुबैबाय नालाय बोथोरखौ फैबाय आरो रावबोआनो गैया दिनै मानसिफोरानो अखा बोथोर नालाय ओरैनोबा मानसि जायो होननानै बुंदों मंगलबाराव बांसिन मानसि जायो नामा चलो तो नायनो लुबैनायखौ नायनो आरो अखा बोथोरब्लाबो फैबाय नायनो लुबैनाय बुस्थुखौ नायनो थानांगौ चलो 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 सेंग्राफोर अखा हानाय बोथोराव पुरा साउना अखा हानाय बायदिसो फैखानादों चलो बा मासि गोजौ डेन्जार फाइनाली गाइस जों सफैबाय ओमफ्राय बेथिं आसुगासिनो दं तो फाइनाली गाइस नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना तो चलो दिन्थिलांसै नै जों नायना नायदो नोंथांमोना सफैबाय फाइनाली गाइस सफैबाय मजा लागाव ओमफ्राय मारै ओंखारगोन तो फैग्रोमोना दाने फट' लागासिनो दं वाव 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 फैनो लुबैनाया पुरा एक्साइटेड जाना थानाया पुरा दिनै जाफुङो ओमफ्राय वाव पुरा फट' लानाया बिदि जाबाय मानसिफ्रा मजा पुरा मजा दिनै अखा बोथोर नालाय अखा बोथोर फैगासिनो ओंखायनो माबायाबो मा होनो अखायाबो पुरा गलायगासिनो दं आरो नायलांनांगौ मजा wow pos मजा तो नायलांबाय थादो एसे सेलेक्ट गैला जा आं एसे दिन्थिलांसै आरो जागाव तो मानसिफ्रा पुरा नायगासिनो दं आरो फट' खेबनाय मा खेबनाया पुरा जागासिनो दं नै मानसिफ्रा तो फाइनाली गाइस एक्साइटेड पुरा सफैमारबाय जों जोंनि बे जायगायाव फैनो बिथांमोना बे जायगायाव फैथारबाय मजा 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 फैजा इन्टारेस्ट ओंखारबाय आरो दिनै बोथोरा गरम नङा अखा हानाय बोथोर थेवबो फैनो माबा लुबैखाना दंमोन ना ओंखायनो फैबाय आरो जों अखा हानाय बोथोराव फ्रि अखा हागासिनो दं थेवबो पुरा फैबाय इन्टारेस्ट पुरा दिनखौ फैबाय